얘 맞아 클리소나? 나 누바이나? 농아 맞아 가무타요 갈치는? 코멘 칼람바브 어럿 빠지라고 붕어가부 동어 무장 코멘 칼람그야도 그방 동 아르 칼치 무장진 르그치 어럿 빠지 붕어가부 동어 जाय गाज्रि रावै जोंनाव कमेन्ट खालामो बेफोर नोंनि आइ आरो आफानि सिगाङावनो बुङो बेबायदि अके नोंनि आइ आफा बिनानाव बिब'जियानो जा जोबोद मोजां मोनगोन खोमा न' बेबायदि बुंब्ला बिसोरजों जायफोर गाज्रि रावै बुंहरो बिसोरखौसो होनदों दै सनामोन मालि सनामोन बेफोरबायदि रावखौ दालाबो दे रागा जोंब्लाबो नायनो मोजां मोनाखैब्लाबो माने गाज्रि रावै कमेन्ट्स खालामबाल'थ' जागोन बेथ' नङाना आंथ' माने बेफोरबायदि रावनोबो गाज्रि कमेन्ट्स हरनोनो गोसो जास्राया दे आंबो फ्रि सम मोनब्ला नायोथ' सनामोन थेवबो मोजां मोनस्रायाबाबो आं बिदि लिराहाय रावखौबो असाइस राव लिरथारोहाय ओमफ्रायथ' नोंनि कमेन्ट्सखौथ' आंल' नङाना बुहुमनि मानसियाबो नुयोथ' बेनो आरोना सनामोन हामालै बेबायदि बुंनो मानो होनबा जोंथ' बयखौबो लाफियोना थुनजुलियाबो दे होमबा सनामोन भिडिअ लोगो मोनसिगोन आरोथ' नङाबा जानजिरं ओइ जानाय नङालै जुदासो मानसिया आयौ थैबायलां आंनि सना जानो गोनां थाथ'र' दे अब्ला सनामोन भिडिअ लोगो मोनसिगोन जोङो आरोथ' स्ट'रिखौ मानो आद्रा खिस्रा दोनो बुङो आद्रा खिस्रा थाया लोगोफोर माने जों लाबोगोन आरोना सम लायै सम फैजोबगोन गासैबो माने बे मानो बिदि जाखो बे मानो बिदि जायाखै बिदि जायो आरो नाथाय नुगोन एसे सम लागोन थेवबो नुगोन आरोथ' मानो बारस' बुरस' बेबायदि लाबोयो बुङो नाथाय बिदि नङा लाबोबायानो थाखायो आरोना गोदान माबा नङा माबा मोनसे जाबायानो थाखागोन आरो बेखायनो दुखु दामोन गाज्रि दामोन गासैखौबो नुलांगोन लासै लासैबाबो लोगोफोर दै आरो जों सानफ्रोमबो लाबोखायो नालाय दे आबु थाब खालामदो थांनांगौ ना आदै खालामनो एसे मोजां खालामखायाबा जाम्बा गथ' नुदों बेसेबां मोजां बानायना होखो आङो देहाय आफा आब'आ बानायगासिनो ना हनै औलै आयै ओमफ्राय थांनांसिगौ ना नै खोनासंगा ओमफ्राय टिक्ला जानला मानला नङा दा फरायसालियाव थांनानै बयबो होबाथाय नोंबो होदो ओमफ्राय सारखौ खुलुमदो दे ओमफ्रायथ' मेथाइफोरा हारसिं जानाङा आंनोबो लाबोफाखा एसे या नों गोरलै गथ' बायदि मेथाइबो लुगैबावो आरो मालाय उन्दै गथ'निखौनो आंलाय कलेजाव थांबा कलेजनि मेथाइखौ एखनबा लाबा नोंनो नै थुनथुलियाय हामानोथो लुबैनांगौ जाखो नोंबो जायखि चक्लेटानो जाया मानो होमबाबो हाबाब गसाइ गोरलैयानो लाजायाहाय मा बुंबावनो आइसो बिफिनलायथारोथ' बिदिबा उनाव लाबोजानाय नङा दा बे टिक्ला गथ'आ आंहाबोथ' खुगा दङना बेखायनो खावसेबाबो लाबोखा गथ' आंथ' मिन्थिखाया दे जागोन ओमफ्राय बेखौथ' मोजां बानायखाबाय लांदोल' दे आफा दे मोजां थांनानै फैदो औ आयै दाथ' थाब फैखागोन आंथ' ओमफ्रायथ' थाब फैनो एसे मोजाङैबो बि केयारफुल दे हामानोसै आइ हाबाबालाय जोंना बेबायदिनो फैबाय थाखायो फैबाय थानो माने एसे सांग्रां जानांसिगौ दासान्दि मिन्थिदो आयै जाहाथे बेफोरबायदि जाथाय दाजाथों नोंखौ खिन्थाखानि आङो आरो नोंबो मोजां खोनासंखा आयै निउसफोरा एकदम माबा-माबि ओंखारसोदो मा ओंखारलायखो आइ निउसफोरावलाय माबा साखनद्रा ना मानसि किडनेप खालामग्रा ओंखारलायबायनो मिन्थिदो मा साखनद्रा गामियावबो हाबलाबायनाय खोनादों माथो जायगानो मासे गाज्रि मानसि ओंखारग्रा जाथारखोहाय बे बुहुमावलाय ओमफ्राय मानसिखौ लांना मा मोननांगौ जाखोहाय आमबियो नोङो मानसिखौ लांना माबा मेगन बिदिनो किडनि बेफोरबायदिखौ बुखुनानै फानगोन आरोना बिसोरो नंगौ नामा आब' बेखायनो सोरबा सिनायै मानसिया नोंजों रायलायबा माथो होनांखाया मिथिबाय आरो आइ नोंबो गिदिरबाबो लाङो सोरबा जुदि आं गैयाव फैफ्रांबायो माबा-माबि ओजोंनि लिंहरदों माबादों बिदि होनब्लाबो थांनाङा मिथिबाय माबा-माबि सोंफैफ्लानो हाबबाबो फानफैफ्लाबाबो नों ओंखारनाङा आरो गथ' नोंबो दे डाइरेक्ट खारबोखा बेबायदि जानला मानला बोरैबा मोनबाथाय नङाबा खाथियाव सोरबा गिदिरफोर दंबा बिसोरनो खोन्थाय दै औ जागोन दे आब' दाथ' उन्दै गथ'फोरखौथ' बुरखायनो नागिरोना मेथाइ माबा-माबि होफ्लाना फैसा थाखा बेफोरखौ लब जानाङा लांजागोनबो दा गथ'आ आयौ गिनायसो मोनलाय लांथारबायहाय बे बुहुमाव मा जायो होमबा आफासना गिनायसो मोनबायहां दा बे नों लोगोजों थांब्लाबो बे आदा गिदिर फैयोना जोंनि गामिनिनो बिसोरजों फैफा औ थेक्ला बे माबामोनजों फैखा मिथिबाय सम्बारुमोनजों औ जागोन दे आब' ओमफ्राय नोंलाय गिया आरो थुनथुलिया बेफोरखौ गिनो
आंजों सामना जाफ्लांबा थिग जानाय नङाना यबाव हा हिर'इन गिरि देखायनो आइ दुगि जाना लाब गैया नङाना नोंलाय हा मा खालाम हानो ओजों हिनजाव मानसि गिनांगौहाय आइ बिसिनावबा मा हाथियारबो थानो हानाय जायखिया थेख्ला नों थाब थाङा फै दे आरो बिदि सिनायै मानसि नोंखौ माथो बारायलाय थाननाङा एकदमबारे न' आरो नोंथ' लामा सामाबो गेलेलाबायो दैमायावबो दुगैनो थांनाङा बिदि औ आफा एसे खम खालामदो औ दे होमबा आं थांसै दे आयै औ दे आफा नंमारगौबो दे मा जाथो जाथारो निउसफोराव नुथारोना आंथ' आंखौ जेबो साना थेवबो आइखौ थेख्लाखौ बिसोरथ' जाम्बि जाम्थाना गिनो ओंखारलायलाङो आंनो बायचान्स सोरबा दुथांफोरा माबा माबि जाफ्लाना हाबफैबानोथ' ओरैजायनो आरो एखनबा फानफैयोना बिसना चादर लागेना कि बिसना चादर टेबल सेट बेड सेट टीवी कवर तो एखनबा तो फैबावगोनसो मैडम जी थोड़ा देख लीजिए ना आप देखेंगे तो मतलब बहुत बढ़िया है नया आया है मार्केट में बेफोरबायदिबो जाफ्लाना फैजानो गियोहां आरो मोनसे दंबावोसो बिसास गैलायलाङा मा जायो मा मायो फैखायोना दालायथ' बेथ' आरो बाङा चिङा लहा प्लास्टिक बटल बय खाता पेपर आसेनाखि बिसास गैया आंनाथ' बिमाया आरो जाम्बि जाम्थिना आरे औ बिहामजो फै माला फैगोन माला गोग्लैगोन आरो लेंग्रि जानो गैला नोङो आइयाबो मानो लेंहरबाय थादोंबा र' आयौ आं नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जाबाय बिनि गेलेनायखौ आइया मेसो हरबायदां फनखौ आं गारबोदों ओमफ्राय दा जुदि आरो बि रागा जोंबावबा आं फनखौनो लायग्रोनांगोन ओरैनो जि रागा खरा दहायबो हरबाबो मोनासै वेटिं जानायनिबो रागा जोंखादो र' मबाइलखौ लायना फैग्रोनि आं आइया लेंहरब्लाबो बिहामजो मानो गाबजिया बेयाव आरो सोरनि फन फैलायखो बिहामजो हानै मा जाखोसै लेंहरबाबो जायाखै नोंना दाबो औ र' आयै आं फन लायना फैग्रोनि दे फन सन बाथोथ' जायखिया फैग्रोल' मानसिया र' आइया मा बुङो बुंबाय थाथोंसै फनखौनो लायग्रोनोसै मेहना रागाया जुदासिन माथो बिखुनजोनि खोथाखौ लाबावासै गाहायाव ओंखारबोबावासै फनसो लायनो थांग्रोबाय बेसेबां अख्रा दुगैथारनांगौमोन गाहायाव ओंखारबोथारनांगौ बिनि थाखाय र' थेवबो जागोन मानो जाया जानो आंनि प्लेनआ साक्सेसफुल जाथारनांगोन नङाबा आंनि आबा मेहेरा बोरै बेखौ सैयै जागोन र' एबार खनसेयावथ' गोग्लैखागोन बियो फनबो हमा माबो हमा मा खालामबाय थादों बे हिनजावा साला आंनि फन मोनसेखौनो नुवा आरो बेयो हमनो हाया आयु आबा मेहेरा दानो बोरै सफैखो दिनैथ' र' न' सफैखाबायना दाना मा जाबावगोन आयै मा जाखो आयै Oh God, माबोरै बिदि गोलैखो आयै हो माबोरै बिदि गोलैनो मोनखो आयै जेबो नङा आयै र' आं डक्टरनाव लांगोन ना डक्टरखौ फन खालामनि ओइ हाथरखि ओइ हाथरखि खोनादोंना खोनायाखै जाखोब्रा बेलाय मानोथो बिदि आयै एसे नायनांगौ ना मोजाङै दे जेबो जाया आयै जेबो जाया ओइ हाथरखि खोनादोंना खोनायाखैब्रा बेलाय माबायदि हिनजावलै खोनासङाबो मा जादों मा जायाखै बेफोरखौ थाल गैया बे सिरिनिफ्राय गादलिना गोलैनायखौ नुवाखै नोङो हामगोनलै आयै हामगोन जेबो जाया नोङो माबोरैथो बिदि गोलैब्रबखो आयै दासो
सिरि थानो मोनथिबाय ना दे आयै दे लासै उथिलाय नोंजानो मायदा फिदिंनोनो हाला आयैलै एसे थाल लानांगौना नोंबो आयै दासो मोजां दंथारोमोन माथो नोङो आरो मा आयदै नोंनि थाखायनो आंसो उल्था गोलैनांबाय पाप्पि सुनि आफा आयदै डक्टरखौ लिंहरदो आफा जल्दिनो आयौ मेहे दे फन खालामदो फन खालामनो फनथ' खालामगोन आङो र' नाथाय नों मा खालामबाय थायो हो आं आरो मेहेरांथ' फनल'सो लायदोंमोन फन फैनायखाय नोंखौ हरदों साननानै आंथिया हाबा आंखौ रावबो मोनसे एथ' गाबज्रिबाय आंबो बिदि नङा आयै आं फैखाबायमोन ओमफ्राय फनल'सो लायथारदोंमोन आङो नोंलाय मा मोनथिबावनो बिखुनजोआ गोलैनानै थैसिगोन ना मा जादो आयै दे जेबो नङा दे हामगोन दे न'नि मानसिया मा जालांदों सोर नोंनाव फन हरदों मानि इमारजेन्सि जादों जेबोखौनो फात्ता लाखिया नोंथ' बिदि नङा मेहे नों मानो बिब्दि बुंखो दा जुदि राइट टाइमाव आं सफैयामोनबा आइयाथ' बिदि गोलैनानै थाबाय थागौमोन माथो नोंथ' फैयासै आफा मानसिया न'आवनो ओरैनो थाबाय थाखायो मा बेफोरखौ नायनो नोंनाव टाइम गैया गावनो गाव बिजि थाबाय थाबा जागोन नामा हो फनावबो बिजि मानसियाबो बिजि नों मानो आंखौ बिब्दि रागा जोंखो मेहे आंथ' आरो आइजोंनो फैगासिनोमोन आइयाबो थिगैनो दङमोन दाबा बोरै बिदि जाखो आयै बोरै गोलैखो नोंबो ओमफ्राय आबा बैयाव फिस्लायना गोलैदों आं मानोथाय आयदै बिहामजो गोख्रैनो लिंहरदो डक्टरा औ आयै औ मा गोलैनानै दं बेलाय बावलाय उल्था फाल्था जाजोब्बाय माथो बिहामजोसो गोलैनांगौमोन आबायाबो मिथिबाय बिखौ दा मिथिदों आंनो होदोंमोन बेयाव मा जाखो मेहे What the hell माथो बेलाय थाव गोथांसो नामा ओइ सोरनि आखल बे सोरनि आखल मा जाखो ओमफ्राय मा जाखो औ आबा मा जाखो बेहायनो गोलैना गोलैदों आं आयदै हामजो दा नुबायना आबा मा बेफोरो सोरनि खामानि बियो आयदै आंनिथ' नङाहाय आबा आं जेबो मिथिया आरे बे माबोरै बेयाव दाथ' रावबो खामानि मावग्राबो गैला बोरै थाफैखो बियो थाव गोथाङा बे सिरियाव बोरै थाफैखो थाव गोथाङालाय बेयाव बोरै आबा बिहामजोसो ओंख्रि ओंखामखौ नायजोबो ओंखाम संनायनि खामानिखौबो औ आयै नाथाय आं बेखौ जेबो मिथिया बेहायथ' बिदि थानाङामोन औ नंगौ आं दहाय थाव गोथां सोदोंमोन ओमफ्रायो होमबाबो एसेबो नायनो हायासै नोङो आयदै हामदों साला आं जेबोखौनो खालामाखैमोन नों जुदि खामानि मावदोंबा एसे थाल लानायाबो नोंनिनो खामानि ना बोरैबा गोलैदोंदां दहायो नाथाय आं जेबो मिथियामोन गोग्लैथों होननानैसो बेबायदि जाथों होननानैसो नों बेबायदि खालामखादोंमोन ना माथो नों आंखौ माबोरै बिदि दायनो हाखो दे आं मिथिबा मा आंनिखौ फुगायामोन आरो आं नाथाय मिथियामोन नेक्स्ट टाइमाव आरो जुदि बिदि खालामो बुजिना लाखा नों मोनथिदो दै गुदुं फुदुंना लाय गोख्रैनो आं बुंबायना गोख्रै थांगोना थाङालै लाबोगासिनो दं आङो एसेबो थाल गैयालै बियो आयै आयदै आबा आंखौ रुमसिमनो लांथारदो थौ गिराबाया लेंगि जासिगोन खोमा दे आबा प्लिज आंखौ डक्टरखौ लिंहरदो गोख्रैनो आं दंना मेहेर थासान्दियाव मा नोंना बिहामजोआबो एसे केयारलेस जाथारबायलै माबा बेफोरखौनो आंनि फनखौनो हमबावासो र' मोजां बुंगोन आं साला औ हाय आफा औ आं गाबज्रिनायाबो थाबखौनो फैला मासे गरमलै उन्दुबाबो सानसेयानो गैला ओरै माबा टेनसन मोनसे आरो बेलेग माबा मोनसे ओमफ्रायथ' आंनि थुन्थु सनायाबो फनखौनो हमला माथो इसिबां मोजां आइनिफ्राय आफानिफ्राय आबैनिफ्राय सोरनि फनजों फन हरखो आङो नाथाय नोंलाय मानो बुजिनो थांला आंनि ओखि नै बे सानसेरा खालि नोंनिल'ना बेबि नै आब'सान आं साहा फुदुंदोंमोन फैदो आब' फै एसे लोंफैदो दसे उन्दुबाय नोंसिनावबो बे कारेन्टआनो डिस्टार्ब माथो औहाय हामा बुंबावनो आबौ हा हर थानोबालाय थालांदो हरखौ थाथ'ला नामा आबै मालाबा फैफिनसै दे दिनै थांथ'नोसै नामा आंलाय नोंखौ थाजानो लुगैदोंमोन हरखौ ओमफ्राय मादैयालाय बहा थांदों माथो न'आवबो गैया मा बुंनो आबौ न'आवबो थाथिरि जाबाय गथ'आनो माबा सोरबा लोगोनावसो दंहैयोलायनो आं नोंसिनाव थांब्लाथ' न'आवनो दंमोन दा माला ओंखारलांखो हैद मासे देवानि जाखोरा मादैयाबो मा बुंबावनो आबौ ओमफ्रायथ' माबा दहाय आंनि
लादोंमोन ने आबौ आंहा दा एसे माबा बानायहोनांगौमोनहाय फनाव लादोंमोन आबै सासे लोगोनो फन खालामदोंमोनलां ए हा हिनजावना हौवासै आबौ जाबायनाले हिनजावजों रायलायालै आङो हौवासो ए मालाबा रायलायनांगौ आबौ सोरबा आबै मोजांखौ सौग्रावबायो खोमा रं नाम्बारबो जानो हानाय बेफोरखौथ' बुंनो नांला नों आबै बिराद गोबाव जाबाय आं हिनजावफोरजों रायलायिया आयौ आंलाय गार्लफ्रेन्डफोरनोसो फन हरदों सानदोंमोन गार्लफ्रेन्ड नङा आबै हौवासो थुलुंगा ए हौवासो होमबा आंलाय दहायहा हिनजावनि माथो बायदि खोनानायखायसो नङा बेना गगा मोनदोंना आबै गगा मोननायखाय एसे हिनजाव साइस जालांबायलै गाराङानो ए हा नंगौथ' आरो आबै आंना गार्लफ्रेन्ड गैयालै लाया आङो होमबा ओमफ्राय नै आबौ हा नोंथ' अमा बेदर जानो गोथाव मोनथारो फोराननाय दंखायोमोन बेखौ एसे एवना होनोसै आं आरो नोमानबो एसे लांफादो हजों न'आव गोथाव मोनो आइजुरियाबो दे दा एवहैग्रोलाय आबै नोङो औ दे आबौ सना फैबाय थानायबो जाया गावसा बिबैखौनो नायफैला नायफैया जायो नामा फैगोन आं आबै फैबाय थागोन ना सम सम दे होमबालाय थुनथुलिखौ थुलुंगा बानायबावबाय आङो मोनसेखौ लाखुमानो थाखाय बेसेबांबा थगायनांबायसो दाना मारै बुंनो दे फनाबो आंनि नङा आइनि आफानि सोरनिबा हिनजावनो फन हरनोबोथ' बुंनो हायाना दा आरो बिदि बुंबा बेलेग सन्देह जालायगोन ना नाथाय आंबो मा खालामनो गोसो थोथारबायबा मा बोरखांबाय थाखो आरे जाबायसैब्रा माथोबाव आंहाबो जेबो खालामाबाबो दाय जायो दाय नङाब्रा माने बिदिनो आं एकदम एसे हरथारै बेबायदि नुफैबायना आइखौ मामा बेफोर आंनि थाखाय जादो नोंथ' ओरैबायदिसो बुंबाय जेनेबा आइखौ आंसो खोख्लैदो बिदि नङारा थेवबो नोंबो थानांगौ ना खाथियावनो आइया एथ' बिदि जादो नाथाय आं जेबो खालामाखै मेहेर मिथिदोंना आइया एसे सिगांसो थिगैनो दङमोन आंखौ लिंहरखादोंसोमोन मोनसेथ' आरो बाहेरानिफ्राय फैदों आङो एसेयाव आरो नोंबो फन हमाखै बायदि माबा आइयाबो बेबायदि जाफैबाय बोरैबा मोनबायब्रा बेखायनो रागाजों माबाफ्रांबाय नोंनि रागाया ओमफ्राय आंखौसो बेबायदि सोरबालायदों नोङो बेबायदि नङालै नंखागौ माबाफोर जायोबालाय आंहाल'सो दाय जाखायो बिब्दि नङालै नोंबो आरो आंखौल'सो मोनो बयबो माने अके आइम रियेलि सरिलै आइयाबा माबोरै बिब्दि जाखो हरखाबै आं जेबो पात्ताखौनो मोनासै फनल'सो लायनो थांथारदोंमोन बेयावनो बिदि जाब्रबबायबा ओमफ्राय लोगो खोनानानै फैबायना आङो नोंहा आरो गरम माबा फैनानै आंखौसो जेन रागाया नोंनावल' दङ नोंनावल' ओमफ्राय दाबोथ' माथो जाखोना आइम सरि बुंखाबायना एसे एनै बेबायदि जाफ्राङोब्रा एखनबा गावनि मेहेरखौ निमाहा होला आरो बे मोजां माबा मोनसे खालामदो बिनि उनाव सरि निमाहा बिदो ओमफ्राय निमाहाबो होनांगौब्रा गावनि मेहेरखौ ना नोंजों गोरोन्थि जाब्लाबोथ' आङो माने एसे उनाव एसे रागा जोंब्लाबो उनाव निमाहा होगोन आरो ना हाथों दे होमबालाय आंबो एसे रागा जोंबावनि ओमफ्रायथ' सानगोन बिजिरगोन बिनि उनावसो उनाव सानसै आयौ एथ' बिदि मा दुखु मोनसै आं बिब्दिबा बेबायदि नङालै जानो माबा ओखि ददेरे माइनाव सना आंनि ओइ दाउमैना आंनि रानि बेबि ओखि दासो दाउमैना रानि ओखि माबा माबि ओमफ्रायथ' रानि बेबि ओखि गासिबो होनजोब्बायानो मा दंबावो हेइ डार्लिं नोङो माबा हामालै एसेबांथो गावनि फिसाइजों बेबायदि उल्था जायो नामा सोरबा नै जाम्बिलाय बुहुमनि मानसिफ्रा गाज्रि बुङोना एकदम सिरि थादो नोंनालाय खोब मोजां जाथारबाय न' मिन्थिया हसे आंखौ बेफोरबायदि सोरबानिया नोङो बुहुमनि मानसिफ्रा बेखौ मोजां बुंगोन अह ओखि आंनि बोरो ओइ माइनाव आंनिबो माइनाव नंग्रांबाय आं दहायबा आं माइनाव नङामोन माथो जाखो दे नोंखौलाय आं बेसेबां बावनखायो जालायखो सोर मोनथिनोब्रा आंदि बेसे हनो सायावल'सो दा गोसो सिङावबा नङा नंगौ हाय मेहेरखौ रागा जोंबाय थानो हायो नोंसोरबा गावखौनो एथ' मोजां मोनना हाबा खालामलायबाय आं मोजां जागौमोन आं खालामियानो थोद हामगौ बायदि नों रागा जोंबाबो नोंखौ अनबायानो थागोन आं आइया मानसिनाव एसे खर'आव माबाबा दंमारो नोंना मिथिदो फाग्लाफोर नायनो दसेनो मोजां दसेनो गाज्रि जेबो नङा मिथिबायना जेबो नङा आंखौ गाज्रि मोननाङा फाग्ला बुंनायखौ मिथिबाय नाथाय नंगौ नालाय नंगौ बांद्राय फिसाइब्लाबो जानला मोनला खालामबा फाग्लाखौनो बुंमारगोन आङो बेलै जायो दे बुंबानो जाबायना आंनि फाग्लि सना ओमफ्राय दहायै बोलो अबेथिंजाय साया मोनदोंना खावलाया अन्थावबाथ' आंनि बेबि सनाखौनो बेबायदि सोबादों आङो जेबो लाब गैया मिथिदो रायलाया हां नोंजों ओइ सना खाथियाव फैब्रा मा रायलायबायलाय हो ओइ सना आंनि उखि
हाजायाहाय बेजों ओइ मासे रागाब्रा आंनि सनायालाय रागा जोंदों मेहेर मिथिबायना रागासो अननायाबो दाय जायो थोद थाबाय था नों हारसिंनो हाय एसेबां अख्रा थेवबो गोरोन्थि जाबायना एसेबाबो बिदिनो जाखायो खोमालै